हेलौ लोगोफोर वेलकाम टु फुड ब्लग दिनै जोंफोर बर' दाङारखौ ना सारहोदों बे बर' दाङा जा ना हरो जोंफोर बेखौनो सावगोन के ना सें बेखौनो सावना जानोसै साफा सुग्रोना लानोसै दा बेखौ जोंफोर जेन हाद्रि मैला हाब्रु बाला जेबो थायै बायसा साफा जाखाबाय आरो एबारनि नेक्स्ट प्रसेसा जाहैबाय नानि उदै हाखावनाय नानि उदैखौ हाखावनानै दा जोंफोर बेनिफ्राय बेबु बेला खि एम्फौ एनला लेथ्राफोरखौ दहनसै गारनोसै आदसा साफा खालाम थाब थाब जानांगौलै गोथाव गोथाव नाफोरा बांद्राय फिसा जाबाथाय हाद्रिफोराव होनांगौ होमबाथाय फिसाया अके मिथिबाथाय माने खामस' आरोना गोलैया फार्स्ट टाइम नोंनाबो दिनै अके खामस'यो खामस'नाय langsung Chinese street banyak. खस्थ' मस्थ'यैबाबो नाखौ जोंफोर हाग'बाय सावग'नो नायाथ' मोनबाय साफानो सिं सा मोनजोब्बाय दाना जोंफोर बेखौ आलौ संख्रै दुन्दिया सामब्राम गुफुर होनानै मिक्स खालामसै पार्टनार जानो लुगैबाय माथो मानसि गोथाव नुखो जानो हागोन र' हाग्रोनि अट' हिट आंबा नाया मानो एफा गोबाव हायनालै दे थाब खालाम उदैया मानजोब्बायलै पार्टनार लासै लासै हाबासो गोथाव जायोलै पार्टनार माने बेबो एसे आथुर बै गोथां गोथांखौ मा होनो ओमफ्राय गोथां गोथाङा गंगार मैगं दुन्दिया गंगार दुन्दिया ओमफ्राय बै गोजा गोजा दा हाबाय थानायालाय दा हाबाय थानाया बेखौलाय सोर सामब्रामब्रा मिथिया जाम्बा सोर मिथिया मानसिलै जानो ओरैनोसो जाहैबाय सोंदोंब्रा आं नोंसोरनाव ओरैनोसो सोंदों जाम्बा नोंसोरलाय थिग गैयालै नोंसोरो मिथियाबो जानो हागौ मिथिगौब्रा आंबो आंबो थाइलेण्डआव ओंखाम ओंख्रि साखिना फैग्रासो जायो दे जेरावबो संनोल' रोंनांगौ मा थाइलेण्ड मा इण्डिया बेलाय जों दा न'आवनो संबावदोंसो
जेबो थाइलें थाइलें गैया इयाव रोंनांगौल' नोंनियाथ' नंगौलै पार्टनार नोंनाबो जा गोथाव जादों जानोसै दे थाबल' खालामदो गोथावथ' जागोन बायसा नुदोंलै मा जायोथाय उनाव देग्लाय नाखौ हानोसै माने हाफ्लेनोसै फिसा फिसा दायो आरो गेदेर थाबा गोथाव मोनजानाय नङाना सेफ्लेनाय रखम हाबायानो हानाया दा बे हानाया जोब्बाथाय जाबायानो माने जोब्बायानो दा थाव संख्रि दाना होजोबनोसै ओमफ्राय मिक्स खालामबानो जासिगोन दाना जानोल' रेडि थाबानो जाबाय नोंसोरो अके